Hello, logofor. Hello, guys. Hello, guys. Hello, guys. Come on, come on. गासिबो फै लाइभ खालामदों लाइभआव जिखुनु कुइसन खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना सानो जानो हागौ जेनेबा आथोन गेलेनाय समाव जो आथोनखौ हमना होब्ला मा जागोन मिथिगौना नोंथांमोना लोगोफोर बिथांमोना बांसिन पावारा जाखाङो उथिखाङो लोगोफोर आथोन गेलेनाय समाव आथोन गेलेनाय समाव जो आथोनखौ हमना होयोब्ला बिथांमोना सेक्स जायो जायखौ सरासनस्रायै जों सेक्स जायो होनना बुंनो हायो नोंथांमोना मिथिगौ सेक्स माने मा बुंनाय जायो जेन' बांसिन लुगैनाया जाखाङो माने बिथांमोना हमना ला जेनेबा नोङो आथोन गेलेबाय थादों बे आथोन गेलेबाय थानाय समाव नोङो जो आथोनखौ हमना होयोब्ला एसे मोजाङै बिलिरना होयोब्ला बिथांमोना बांसिन गरमा जाखाङो नोंथांमोना बुजिदों जानांगौ आं मा फोरमायनो नागिरदों लोगोफोर नेचारेल आरो इफोरो बुंनो थाङोब्ला जोंहा आथोन गेलेनायनि सिगाङावनो जोङो बिथांमोनखौ गरम खालामग्रोना लानांगौ माने ओरैबायदि जों बायदि बायदि खालामनो हायो किस खालामनो हायो एबा जोङो आथोनखौ बिलिरना होनो हायो मोजाङै बेफोरबायदि खालामब्ला बिथांमोना आथोन गेलेनाय सिगाङावनो गरमा जागोरो नंगौ लोगोफोर जोङो आथोन गेलेनायनि सिगाङावनो जोङो हिनजावफोरखौ गरम जाहोग्रोथारनांगौ नङाब्ला नोङो सिख्लाफोरखौ गोजोन होनो हानाय नङा बा हिनजावफोरखौ गोजोन होनो हानाय नङा